गिबियावनो सा दिगाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोनाय जाबाय। जोंनि बेयावहाय दिनै सा दिगाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा 70थि बर' थुनलाइनि आफादनि जोनोम सान बेखौ फालिगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा बे समावहाय बर' थुनलाइ आफादनि फैफेलाखौ जोङो बिरखांबाय। बिनि उनावहाय जोङो नैथि हाबाफारियावहाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोंनि गुदि आफादनिनो लेङाइ आफादगिरि देबकान्त नार्जारि बिथाङा मावफुंबाय। बिनि उनावहाय जोङो सानजौफुनि 11 रिंगानिफ्राय जोङो गेवलां मेलखौ जागायगोन। बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै जोङो डिब्रुगड़ इउनिभारसिटिनिफ्राय बिबुंगोरा डक्टर बिदुल बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों आरो बेजों लोगोसे थांखिजानाय आलासि महरै सिनन नार्जारि बिथांखौ जोङो मोननो हादों। बिथाङा जाबाय रौता अरां कलेजनि प्रिन्सिपाल। बिथांमोनखौ जोङो आलासि महरै मोननो हानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथांमोननि नैबे सानथामनि हाबाफारि लानानै खुंजानाय नैबे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? जोबोद गोजोनथाव। जोंनि बे हालामनि रायजो राजाखौ जों बाख्नायनांगोन। जिहेथु जोंनि बे हालामाव थानाय गासैबो रायजोफ्रा जोबोद गोख्रोङै गोसो गुदुङै जोंनि बे थुनलाइ राव हारिमु सिबिनायावहाय बयबो बाहागो लायो आरो बेयाव लालांबाय थागोन बेखौ आं आसा फारिनो हायो। नोंथांमोना जे नैबे हाबाफारिखौ नोंथांमोना बबे थावनियाव आरो मा गामियाव नोंथांमोना लानाय जादों? जोंनि बे खुंगा 70थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौ 1 नं हिरिमबर गामि हिरिमापुर गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय खुंफुंनाय जादों। बेवहाय जोंहा दाब्रै गामिया बानजाय आफाद दानानै जेरैहाय 1 नं हिरिमापुर, 2 नं हिरिमापुर, हांमापुर गामि आरो लोगोसे हाथरखि गामि बे दाब्रै गामिजों लोगो नांनानै मोनसे बानजाय आफाद दानाय जादों। बे बानजाय आफादनि मासिगिरिया जोंहा धीरेन्द्र हाज'वारि आरो नेहाथारिया जितेन्द्र औवारि बिथांमोनखौ लानानै मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानानै जोंनि बे मेलखौ खुंफुंनो हानाय जादों। मोजां सोंलु, गोजोननाय मोन्दों सोंनायखौ। जोंहा 3 बोसोर बिबान खुंनायनि उनावहाय जोंहा देग्लाय बे बोसोरावहाय 2022 मायथाइयावहाय जोंनि बिबाना बायबाय। बे समाव जोंहा मैयानि 15 नभेम्बर बे खालाराव जोंहा थान्दै मेलावहाय जोंनि थान्दै बिथांमोना सानै आफादगिरि आरो नेहाथारिखौ गोसो गुदुं सुबुंफोरखौ जोङो सायख'ना लानो हादों। जों आफादगिरि महरै मोननो हादों बे समावहाय जोंनिनो गागि थुनलाइ सिबियारि आरो थुनलाइ आफादाव हाबा मावबाय थानाय मानजाथाव सरत बसुमतारी बिथांखौ आफादगिरि मासियाव जोङो मोननो हादों आरो लोगोसे नेहाथारि महरै बिथाङाबो गोबाव सम थुनलाइ आफादजोंनो सोमोन्दो थानाय मुस्रि बलेन बसुमतारी बिथांखौबो जोङो नेहाथारि हिसाबै मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों।